जोबोद सादों आइदै आंखौलाय मानो बिदि बुखो आइदै बियानि जिबायदि बुबाय नोंखौ साया माथो साखागोनथ' आइदै दे बियानि दे आं नोंनो मुलि फुनना होगासिनो सागागोन बहा थांखो मानसिफ्राबो बहा थांखो आंखौ बुनानै बहा थांखो बिसोरो जानो बहा थांखोथाय मा सोरि फिसाजोहाय बिसोरलाय आंनि गावनि बिखुनजोखौनो सोरबा बेबायदि बुबाय बियानियाबो माबाफोर दाय मावनानै लादोंमोनदां जेबो दाय मावाखैहाय बियानि नोंना फोथायनायसो नङा हाबाब आंलाय मा दाय मावनांगौ जाखो बे बुरि अबस्थायावबो बुजालायनो गोनां आं जेबो दाय मावथाराखैहाय बियानि माबा मोनसेसो जादोंमोन माथो जायामोन मालायखौलाय मा होननोहाय बियानि बिहामजोफोरखौलाय मा होननो आंनि बोरायानो सैतान आंनि बोरायानो बिहामजोफोरनि सिगाङाव आंखौ लासिं बासिं बायदि बायदि खोथा एरना होबाय थायोहाय बियानि बेबायदिसो औ बियानि बेबायदिसो आइदै साजोब्बाय आइदै मैया नोंनि फिसाजो जोमैनि सिगाङाव आंखौ बायदि बायदि खोथा थुबाय थानायावनो आं ग्रोब लोगो मोनहैदोंमोन नंखाय बाखाय खोथाखौ खोन्थाबालाय सोरथो रागा जोङा होननाय बियानि नोंब्लाबो रागा जोंगौमोन नङासै ओमफ्राय बिनि उनावलाय माथो जाया आइदै बिनि उनाव बोराया खोथा सोंबाय थानायावनो आं ग्रोब लोगो मोनसनहैनानै रागा जोंबाय नालाय आं बोरायखौ न' सिङाव दोखो साजा होनो सानदोंमोन आं बे समावनो बिहामजो सानैयाबो फैनानै बिहावजों लोगो नांनानैसो आंखौ साथामजों दोखो बुनायानोलाय बे समाव नों मोनफैयामोनब्लाथ' बियानि जानांगौ आं दिनै गोथाङैनो थानाय नङामोन दे बियानि नोंना सानाया बारा जादोंब्ला आं नोंनो मुलि फुननानै होखाबाय नों दसे उन्दुना लाग्रोदो दे औ बियानि थांबाय थां बिहामजो सानैया दङना गैया न'आव नाहैथां आंथ' नोंजों जिरायफानानै नोंजों रायलायनो हाखानाय नंला बियानि आरो साबायखरसै दे आंखौ नों बिहामजो आरो बोरायनि आखाइनिफ्राय बासायना लाबोनायनि थाखाय आं दा दसे उन्दुनोसै औ दे बियानि नों दसे आराम उन्दुनानै लादो आंखौ जिंगा दासि आं आंनि फिसौजोजों खेलायहैबाय थानोसै आइदै ओइ पाप्पि बिहामजोफोर पाप्पि बोराय नागारा नोंसोरखौ र' आंल' उथिनो हाग्रोथों बिसनानिफ्राय आइदै हेलौ अलंबार जोमै नों बहा दं अलंबार जेबो सोंबाय दाथासै नों आंनि बुंनायखौल' मानिदो जोंहा दैजि फिसानि गाननाय जोमनाय माखासे मनायाव सोना लाबोनानै आरो दैजि फिसाखौ नोङो द'दे माहानि न'सिम लानानैल' फैदो मानो जोमै अलंबार आफा आं सोरांस्रि साथामजों मिलायनानै आइखौ दोखो बुफ्लांबाय दा आइयाथ' जोंखौ ओरैनो नागारथारनाय नङा बिनिखायनो जों सानथाम साननैसोनि थाखाय द'दे माहानावनो थाथ'नोसै नों खालि आं बुंनायखौल' लानानै फैदो जोमै नोंसोरो मा मावखो मा मावनाय जाखो बे नोंसोरनि अलंबार दैजि फिसाखौ लानानैल' फैदो दे जागोन दे आं थांगासिनो मा बुंहरखो अलंबारा लानानै फैगोननो दैजिखौ औ लानानै फैगोननो जोमैहाय ओजों मा मावफ्लांखो दे आइखौ बुनाया जोंनि मोजां जादोंसै आं दासो गोसोखौ बोरैबा मोनबायहाय आं रागायानो जोबबावाखैसोहाय बुरैखौ आं बे बुरैनि आखलखौ एसेबो मोजां मोनखालामोन बिखुनजोबाबोलाय मा जानोहाय आखलासो खोन्थागोन दा आखलजोंसो अनजागोन दा आखलजोंसो गासैबो जायो आखलानो मोजां नङाब्लालाय मालाबा मा बिहामजोजोंल' मालाबा फिसाज्लाफोरजोंबो दामजाबावगोनसो बियो बेनोथ' जाबाय खोथाया आरो आफायाबो बुनोसो होबावलायदोंना आसरित बिदिब्ला आफायाबो सिं आइजों बेसेबां मा खालामजायो बेसेरा बियो दिन्थिनोसो हाया आंथ' थिगसे बुबावगौसोमोनहाय बे जोंहानि आइयाबो खबर गैया दबर गैया माबायदि खावब्ला नुजाफैखोथाय बेनि थाखायनो बुनो हायासै मामा बेयाव मा खालामफैदों नोंसोरो इसा हाबाब फिसा हिन्जाव बहा थांनो फैदों नोंलाय बहा थांनो आं न'आवनो फैदों ओमफ्राय खबरबो हरा खबर हरानो एथ' फन खालामदों आङो नों फन रिसिभ खालामदों जानो नङा माथो आं मबाइलखौनो लाबोनो बावबाय
दे जेबो नंला लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नङाबाथ' जुदि जोंखौबो लोगो मोनालासे न'आव थांनायमोनब्लाथ' नोंबो न'आव जामब्र'हैसिगौसोमोन हा मा जामब्र'हैनायनि खोथा बुंदों आं न'आवसो फैदों औ इसाय जोंखौ लोगो मोनबाय हामथारबाय बेयावनो नङाब्लाथ' नोंनि आबैया नोंखौबो मा खालामगौमोन मानो बेबायदि खोथा बुंबाय थादों नोंसोरो न'आवलाय मा जादों इसा दा बेफोर खोथाखौ लामायाव रायलायबाय थाजाला जों नोंनि मामा आं आरो नोंनि आबौ लोगो नांनानै नोंनि आबैखौ थिगसे बुदों दा जोङो न'आव थानो हायैनि खारखोमाबोदोंसो मा नोंसोर आबैखौ बुदों औ इसा नोंनि आबैनि आखला बारा जानायखायनो जोङो बेखौ सानसावनो सान सभाब फोरोंनो नागिरदों मामा रिजि हनै नोंनि मामा मोनाबो बेयावनो दङ जोमै अलंबार नों सफैबायानो औ सफैबाय नाथाय नोंसोरो बेयाव दङ न'आव आरो आइया होख्राव होख्राव गाबज्रिगासिनो नोंसोरो बहा थांनो नागिरदों जेरावबो दा थांसै फैदो न'आवनो थांनोसै नोंसोरो आइखौ बुना गारबोनानै नोंसोर आरो बिदि खारनानै थायोब्ला आइखौ सोर नायनो मा आइया गाबदों होख्राव होख्राव गाबदों औ बेसे होख्राव होख्राव गाबगासिनो नोंसोरबा माबायदि बुखो आंबो नायहैनोनो मोनाखै बिथिं आं नायहैनो नागिरोब्ला फिसाजोआ गाबो आं बेनिखायनो नायहैनोनो मोनाखै आइखौबो नोंसोरो जेरावबो दा थांसै फैदो न'आवनो थांदो नोंसोरनिनो गोरोन्थि जादों नोंसोरो बिखुनजोखौ बेबायदि आखाइ होनो नाङामोन मा खालामनो अलंबार जोंबोथ' मानसिसो ना जों बिहामजो होननानैथ' जों सानफ्रोमबो बेफोरबायदि नासयजाबाय थानो हाया नङाना जोंनोबो उदांस्रि नांगौ जोंहाबो रंजानो गोसो दङ जोंबो फ्रि थानो लुबैयो नाथाय फंफ्रोमबो खामानियाव फंफ्रोमबो खोथायाव जोंखौ जुदि बेफोरबायदि नाथ्रोद खालामोब्ला जोंखौ बेफोरबायदि सैया सैया खालामोब्ला सोर बिहामजा सहायनानै थानो नङा माथो जों खायनोसो जानांगौ दाबोसिम सहायनानै दङ जोंनि जायगायाव गुबुन हिनजाव मोनब्ला मा जागौमोन मिथिगौ मामा बुरै मानसिखौ बेफोरबायदि खालामनाया नोंसोरना मोजां जायाखै नोंसोर मिथिया नामा बोराय बुरै जालाङोब्ला बोराय बुरैनि आखलफोरा साननायफोरा बिसोरनि सोलिनायफोरा गथ' गोरलैजों समान जालांफिनो होननानै बिसोरो नोंसोरनियाव मा नागिरदों नोंसोरथ' खनसेबो सानना नायाखै जे आंनि बेहाव आरो बिखुनजोआ आंनि सायाव मा हास्थायदों माबायदि लुबैदों आं बिसोरनि बायदि जानो हादों ना हाया नोंथ' सानाखै आरो मादै नोंसोरो मानो बिदि जाखो थौ आंबो बुङो हनै आदैया खोन्थाफैदों आबैया गाबनानै दङनो थौ न'आवनो थौफिन सोरांस्रि मा खालामनो आं गिदोंहाय थांनो नोंथ' बारा बुबावाखैसो नोंथ' हमनानैल'सो होग्रा जादों आंसो बुदों दा न'आव थांब्लाखि आइया जोंखौ बुवालासिनो थाफिनगोन बे मामा नोंसोर निमाहा बियोब्लानो आबैमोना नोंसोरखौ जेबो खालामनाय नङा औ जोमै आइनि बेबायदि समाव नोंसोरो गारनानै थाङोब्ला आइया बारासो रागा जोंसिनगोन बुबा बुनानै जोथोनबो लाफिनासै नोंसोर बुसे बुनानै निमाहा बिनानै जुदि बेखौ जोथोन लायोब्ला बियो नोंसोरखौ अनखांफिनगोन मामा आं हले जोबोद दुखु मोनबाय आंथ' बेसेबां गोसो खुसि खुसि फैदोंमोन न'खराव अनलायलायनानै सानैसो थालांनो होननानै आरोथ' हनै मादैया फिसाजो मोनलायबाय नोंसोरथ' आंनो दाबोसिम रावबो खबर हराखै आं मालायनि खुगानिफ्रायसो खोनादों नोंसोरो माबायदि आंनोबो नोंसोर खबर हरलायलायाखै जे मादैया फिसाजो मोनबाय थेवबो आं जेबो सानासै नोंसोर खबर हराखैब्लाबो आं बुजिदों माबा मोनसे बेस्थ' नोंसोरो बावगोमानानै दङ इसा न'नि दावराव दावसियावनो रावखौबो खबरखौनो हरनाय जाखायाखै जेबो नंला दे आं बेफोरखौ जेबो सानला आं मिथिनानै आं गावनो फैखाबाय थौदो दायो न'आव थांफिननोसै आं आबैखौ बुजायगोन आबैया आंखौ अनो आंनि बुंनायखौ मानियोब्ला आबैया हयथ' गनायनोबो हागौ मामा आं बुङो नों जुदि आबैनि सेराव थांफिनाब्ला आंबो नै बे लामानिफ्रायनो न'आव गिदिंलांफिननोसै आंबो माब्लाबाबो थांनाय नंला नोंसोरनि न'आव थौदो जोमै न'आव फैदो ओइ जोमै मा खालामबावनांगौ जाखो अलंबार जों न'आव थांफिनसिगोन थौग्रो थौ नों थौग्रो इसा नोंनि आदैजों थौग्रो थौ न'आव जों थांगासिनो नोंसोर बुजायबाय जेब्ला जों जेरावबो थांला जों न'आवनो थांफिननोसै न'खरनि सुखु गोजोनखौ नोंसोरनो लाबोफिनदो थौ आदैजों नोंजों थौग्रो थौ जों थांगासिनो जागोन दे
फै इसा जों थांग्रोनोसै। मा खालामबावगोनहाय सोरांस्रि? आंथ' न'आव थांफिननो जा गिनाय मोनदों। आंसो बांसिन गिदोंहाय जोमै। नोंथ' हमग्रासो जाबावदों। आंसो जा बुखादों नहय। आफानि नामाव होनलाय, नोंनि नामाव होनलाय, आंनि नामाव होनलाय जा बुखादोंहाय बाल बुरैया। जोंखौ बुफिनबा गैलाहाय। सोरांस्रि, थांफिननोथ' गोसो गैयामोन आं। दा आइयाबो दंफैयो न'आव। आइ फैनायाव बोरै खारखोमाना थानो? बुरैयाथ' आंखौ दोखो होखागोन बिमाया। आइबो दङ आरो हनै नोंहाबो फिसाजो फैबाय। जियानो जाया, बुरैजों न'आव सोजायो सोजाया थौ थांना नायनोसै। नायगिरि साफ्रोमनिसिमबो फंसे बाथ्रा, गोबां समनि आंखालनि गेजेरजोंब्लाबो दिनै भिडिअखौ हाखु दाखु बानायब्रबनानैब्लाबो लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबावगारसै आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नोंथांमोना नेनानै थादो। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ आरो बिदिब्ला गाबोन लोगो मोनलायफिनसिगोन दे। बाय बाय।